बेबादि जुनाद आखुनिबो मानसि थायो नालाय गावनि असे बिफायानो गावनि फिसाजोखौ जर जबस्थि बेफोरबायदि मुगैथाव खामानि खालामलायनाय मावलायनाय माबायदि मानसि जाखोरा सेन्दालनि माला आलायनायदों खानाय सिननायजों रावबो रायजो राजाया गोजोना बेखौ गोख्रोङै गोख्रों आयेननि साजा लानांगौ मानो होनबा बियो गावनि असे फिसाजोखौनो लाइफखौ बरबाद खालामदों बिफाया फिसाजोखौ मुगैथाव खालामदों आङो नै 3टासो बाजियाव मोनसे भिडिअ होदों नोंथांमोनाथ' नुखादों जानांगौ दा बियो जाहैबाय नंगौ बिफायानो माने गावनि फिसाजोखौ जर जबस्थि खालामदोंनो आरोना माने मा बुंबावगोन बिराद माबा मोनो आरोना दुखु मोनो माने बे फिसाजोखौ माने लाइफखौनो बरबाद खालामना होनाय बायदि जाबाय गावनि बिफायानो माने जुनार आखुसो होनजासिगोन दा बे माबाखौ बे खालामग्राखौ ओरैबायदि लाजिनांथाव बुंनांगोन दा आं फार्स्टआवनो मोनसे भिडिअ होदोंमोन बेयाव गोबां मानसिया कमेन्ट खालामहरदों बे कमेन्टआनो जाहैबाय बेखौ बुद्रुनांगौमोन बेखौ बुथारनांगौमोन बेखौ बेफोरबायदिनो आलायनांगौमोन बेफोरबायदि बाथ्रा बुंदों आरो गोबां मानसिया माने साननाया मा साननाय बियो मा साननानै गावनि फिसाजोखौ बेफोरबायदि मुगैथाव खामानिखौ खालामखो बियो माने दानि जुगावल' नङा सिगांनिफ्रायबो जोङो गोबां खोनायोमोन नाथाय साननैसो स्टप जाथ'दोंमोन ओमफ्राय दा खोनानो मोननाय बायदिब्ला जोंहा सोरजोंबा बुथार जाजानाय बेफोरबायदि किडनेप खालामजानायखौ जोङो गोबां खोनाबाय दोङो ओमफ्राय दा बेफोरो मानि थाखाय जे मा जाबोदों हमदों बुजि मोनला आरोना दा बेखौ आयेननि राहा लानांगौ होननानै गोबां मानसिया बुंदों ओमफ्राय अलरेडि खानायखौ सिनदो सेन्देल आलायदों बेफोरजों गोजोननाय नङा रायजोफोरा बेफोरजों मोजां मोननाय नङा मानो होनबा बिसोरनि साजाया सेन्देल आलायनाय आरो खानाय सिननायदो साजा जाया बेखौ माबा मोनसे राहा लानांगौ गोख्रोंनो अब्लासो बियो साजाखौ बुजि मोननाय बायदि जाहाथे फिन गुबुन लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बैफोरबायदि खामानियाव आखाइ होआ जाहाथे बेफोरबायदि साजाखौ नुनानै गोख्रों मोजां साजा मोनोब्ला खमायलांगोन आरोना बेफोरो दा जेरै सोरखौबा माबा खालामबा सोरखौबा बुथारोब्ला पुलिसा लाना थाङो केस होयो बेफोरबायदि जायोना ओमफ्राय साननैसोआवनो हेंगार हरफिनो आरोना पुलिसफोराबो आजिखालिनि जुगाव बुनायबो माबाबो गैला खोमालै सिगांसो बुनाय दोङोमोन ना जेलाव हाबोबा दोखो बुयोमोन सिखावानो जा माबाया खालामनायानो जा दोखो बुयोमोन दानि जुगावथ' पुलिसा लांनानै बुनायबो आयेन गैला खोमा दा आं मिथिया बुयोना बुवा नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय जायफ्रा जब मावो बेफोर मोनथिगोन पुलिसाव माने थानायाव जाय मानसिया केस जायो बिसोरो बुजालिया खोमालै ना सिगांसो बुनाय आयेन दङमोन दा बुजिला दा बेफोरनो माने साननैसो हेंगारना हरो आरोना जेलाव दोननानै साननैसोनि उनावनो हेंगारना हरो दा बेनिखायनो जेलाव होग्रोआलासिनो रायजो राजाफोरा मोननैसो बाथ्राखौ सानग्रोनांगोन बे मानसिखौ गोबां खास्ति होग्रोनानैसो जेलाव हरनांगोन होमब्लासो खास्ति मोनगोन बियो गावनि गोरोन्थिखौ अब्लासो बुजिगोन बियो ना दा बेनो आरोना क्लिपखौलाय मा नायबाय थाबावनो आङो फार्स्टआवनो होखाबाय नोंथांमोननि सेराव अब्लाबो ससेखौ क्लिपखौ नायग्रोना ला जायफोरा नुवाखै नायनो हागोन आरोना दे नायग्रोना ला अब्ला नै दा फिन खेब गासैखौबो आङो बरायहरबाय चेनेलाव गोदानबा साबसक्राइब खालामना लाबानो जाबाय जोंनि क्लिपखौ एसे नायग्रोलांनोसै फैदो
एसे ससेल' दै क्लिपा एकदम ससेल' खालामना होदो गोलाव मोनसे दंबायोमोन 4 मिनिटनि दंबायोमोन आङो बेखौ होआसै मानो होनबा बेखौ बुनाय दङ आरोना बुनाया इउटुबाव रुल्सआ एलाउ गैया कमिउनिटि गाइडलाइन फैनोबो हागौ बेनिखायनो आङो होनाय जायासै दा बेखिनिसै नोंथांमोना मा कमेन्ट खालामनो गोसो कमेन्ट खालाम एक्सुवेलि आं सिगाङाव होखाबाय बे भिडिअखौ मोनसे ओमफ्राय जायफोरा नुवाखै गोदान आपडेट लानानै फैनायखाय आङो बेखौ होनाय जाफिनदों आरोना दा बुजिलायदो नायनानै कमेन्ट खालामदो बेफोरबायदि जुनाद आखुनि बिफाफोरखौ नोंथांमोना मा बुंनो सानो दा गासिबो बिदि नङा दै आरो जोंनि बर' हारि समाजाव जोङो बारा खोनाया बेफोरखौ ना गुबुन हारिखौ खोनादोंबाबो जोंनि बर' हारिखौ जोङो बारा खोनाया थिगानो दोङो बर' हारियाबो एसे मोजाङानो जाबोगासिनो दोङो दा खिन्थु खारनायखौसो खोनायो आरोना गथ' गारना खारनाय ओमफ्राय बांगालजों जुलि जाहैनाय बेखौसो खोनायो दा जोंहा बेफोरखौ एक्सन लायो देलाय जोंहा गेदेर गेदेर दैदेनगिरिबो दोङो आबसु बिथांमोनाबो गोबां मोजां मोजां खामानि मावबोगासिनो बिथांमोनाबो गासैखौबो हमनो हायाबाबोथ' खाफा खानै सोरखौबा बुंनायफोरखौबोथ' हमदों मोजाङानो जादों ना बेफोरबायदि हमजोबनोथ' हाखाया दा गुवाहाटियावल' नङा गोबां जायगायाव सोरबा खामानि मावनो थांनानै बांगालजों खारफानाय माबानाय बेफोरबायदि दोङो दा हमजोबनोथ' हाया सोरखौबो जोङो डेटखौथ' गिदिंनानै सोर मुथि मा खामानि मावदों बेखौबो नायखोमाना थांनो हाया बेखौ नायखोमाना थांनो बिसोरनो नायखोमानायावनो जोंनि दिनासो थांगोन बेफोरबायदि जायो आरोना बिसोरहा खामानिखौ मावगोन फैसा खामायबाय थागोन ओमफ्राय जोङो बिसोरखौ होबथानो थांनानै माबानो थांनानै हामासो मोनजानाय जागोन आरोना बेनिखायनो सोरबा लाइफआव बेफोरबायदि खामानिखौ गारबायबो नायगिरनाय माबानाय खामानिखौ गारबाय जाय जागोन बेफोरबायदि सानो आरोना अब्लाबो बुंनाया बेनो भिडिअफोराव नायनानै मोजां बुजिनो हायोब्लाथ' मोजांनिनो खोथा गावनि लाइफनि इयुननि थाखायनो बुजिनाय जालांगोन आरोना गावनि बिमा बिफानि गासै साननाय हनायफोरखौबो साक्सेस खालामनो हागोन गावनि थाखायनो मोजां बिमा बिफाया बोराय बुरै जाखायो ओमफ्राय साननैसो नोंखौ नागारनानै नोंखौ फिसिनानै नोंखौ खस्थ' खालामनानै थैखौ दै खालामनानै नोंखौ फिसिनानै जाहोलांनानै साननैसोनो थैना थाङो नोंनि खामायनायखौबो मालाबा मोनजास्लाबा बिमा बिफायाबो ना दिनै दोङो गाबोन गैया थैनानै थाङो दा बे लाइफआ सोरनि जागोन नोंनिसो जागोन बेनिखायनो नोङो इयुनाव मोजां खामानि मावना लानायानो मोजां थिग बेफोरबायदि आरोना दे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय बारा गोलावद्रायबा बरिं मोनो नोंथांमोना ना दे बाय